सारा नायगिदिंबाय फैदों नै आमगुरिजोंहाय दै खुरनायखौ नायफैदों आरोना। लोगोसे बेबायदिनो गोबांथार दैबाना जादों ओमफ्राय दा बेखौहाय नायगिदिंबाय फैदों आरोना नै जोंना MP सार फैबाय ओमफ्राय लोगोसे जोंहा उरखावगोरा ब्रह्म सारबो दंफैयो। लोगोसे बेवहाय आमगुरिजों दै खुरनायखौ नायफैदों आरोना नै नायगिदिंबा फैदों बिथांमोना नै ओरैजाय। ओमफ्राय लोगोसे बिराद गिदिर आरोना नै दैया। ओमफ्राय दा बेखौहाय ओरैजाय मा रोखोम प्रटेकसन होजागोन होजाया बेखौहाय नायफैदों आरोना लोगोफोर नै।
जोबोद गिदिर दिनैहाय गैया नै आमगुरि बाजारजों दा नावा बै खोलाजों दोनथ'नांगौआ बै दाहारखौ दानानै खुनुरुखुम ओरैजाय बासायबोबाय आरोखि ना नावा नै बबे थाङो मा बारलांनोसै गिया नाव गाखोनो जों सालायग्राखा बेखौ आस्सा जों नाव थाग्राखाना नंगौ ने दै जिङाव रायजो जानायखां गिनाय जाया ने औ दा ओरै बारसिगोन एबार बैजोंसो हाहैसिगोन खोमा माख्रा ब्रिजआव नांथाबानो नांगौ माख्रा ब्रिजआव ने नै बिराद मोजां बानायना होखाबाय आरोखि ना नावाखौहाय ओरैहाय गाखोफैनो नै गालुनगोनलै आब' मोजां गाखो औ नै हनै बै गथ'आ मोजां हनै गथ'आ बोरैबा खायलें जाना गोलैलांगोन दा नै बेवहाय गाखोबाय आरोना दा बबेजों दा नै बैनिफ्राय नै बेयाव हाबफैबाय आरोखि ना एबार ओरै सानजाहा थांनाया बिनिफ्राय बै दैलामाव हायसिगोन आरो